हाय गाइस, नै आं मोनसे मोजांथार जायगायाव दंफैयो। बेवहाय मा जादों आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनि, नोंथांमोनहा नायब्लानो बुजिनो हागोन। आंनि बे भिडिअखौ नोंथांमोनखौ जोबजासे नायनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। समायना रमायना गोजा गोथां गोमो गाबनि बे जायगाया समायदों साजायनायजों समायसारदों साजायनायजों बायदि रोखोम महरनि सुबुंफोर दङ बेवहाय, सुबुंफोर दङ गोजौ गाहाय गोसोम गुफुर, बेसेबा समायना आफा इसोरनि सोरजिनाय बे गासिबो। जोबोद जोबोद मोजां मोजां मुवाफोर फानदों। मा मा फानदोंथाय आंथ' मिथिला। आरो फानग्राफ्राबो जोबोद समायना समायना फैथारदों। आरो बेवहाय मोजां मोजां मानसिफोर फैदों, जोबोद दामि दामि मानसिफोर फैदों। खम समनि मानसि गैया बेहाय, जानला मोनला मानसिया बेवहाय हाबनो मोनाखै। आङो बसनि अननायाव टिकेट मोननानै आङो गासैखौबो नायनो थाखाय खाबु मोननाय जाबाय। बिनि थाखायनो सारखौबो धन्यबाद होदों। नोंथांमोनहा नायलांदो फारियै, जोबोद मोजां मोजां। मा मा दङथाय आङो मिथिजोबला आरोखि, नोंथांमोनहा नायनानै बुजिदो। जोबोद मोजां मोजां मुवा बेसादफोर फानदोंलै। फानग्राफ्राबो बिराद समायना समायना फैथारदों। आरो बायग्राफ्राथ' जोबोद दामि दामि फैदों जाहैबाय बेवहाय। खम समनि मानसिफ्रा बेवहाय फैयाखै आरोना, जोबोद दामि दामि थाखा फैसा गोनां मानसिफोर फैदों, समायना समायनाथार फैथारदों, जोबोद मोजां। आरो जायगायाबो लकेसनाबो जोबोरैनो नायनो मोजां। बेफोर गासैबो इसोरनि महिमा आरोखि। आंनावथ' दा थाखा फैसा गैया जाहैबाय, आङो दा मेगनजोंल' नायनानै थांनोसै। बेयाव हाबनो मोननायाबो आङो सारनि बसनि अननायावसो आङो नुनो मोनदों जाहैबाय। लोगो नोंथांमोनहा नायलांदो फारियै मा मा फानदों, मा मा खालामदों, फारसेनिफ्रायनो दंजोबो होनजायो आरोखि। जोबोद मोजां मोजां आरोखि। आङो फारियै नायलांनोसै, नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायफालांदो। ला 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 हे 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 हे। सोरनिबा सोरनिबा खाफालावहाय संसारावनो सोरगो रायजो बादि मोनखाजोब्बाय आरोखि, सोरनिबा सोरनिबा खाफालाव। आरो जायफोरनि खाफालाव मोनखाबाय नोरोग रायजो बादि, जोबोरैनो दुखु खस्थ' सहायनांबोखाबाय आरोखि। सोरनिबा सोरनिबा खाफालावहाय संसारावबो जाबाय आरोखि। दा बेखौनो बुंनांगौ जाहैबाय, सोरनिबा सोरनिबा खाफालावहाय सोरगो रायजो बादि आरोखि। बेवहाय जोबोरैनो समायना समायना आरोखि मुवा बेसादफोर आरो क्लिन जायगा आरोखि ना बेवहाय आरोखि। दा जोबोद समायना बुंस' हाया आरोखि। अखोरांनि सान बायदि हरखाबै बाबेनलांगोन। गेवलांनाय बिबार बायदि मिथिस्लाबै लरहायगोन। जोहोलाव नोंनि बैसोआ, सिखोला नोंनि महरा। जोहोलाव नोंनि बैसोआ, सिखोला नोंनि महरा। जोंनि समायना महर मुस्रिया दान्दिसेल' लोगो नांथांमोन। बे समायना महर मुस्रिया माला लरहायलांगोन, माला सानबादि बाबेनलांगोन, जोङो रावबो मिथिया। दा जोङो बे दान्दिसेल' समायना रमायना महर मुस्रि बा बैसोखौ लानानै जोङो जोबोरैनो गोग्गायो। नाथाय बियो दान्दिसेल' लोगो नोंथांमोन। माला माला जोंनि बे समायना महर मुस्रिया बिबारफोर बायदि लरहायलांगोन, जोङो मिथिस्लाबनाय नङा। बेनिखायनो जोङो गावखौनो गाव दुगा दुबगांनो नाङा लोगो नोंथांमोन, बेखौ अरायबो गोसोआव साननाया मोजां। गोसो सोलायदो, गोख्रै फैफिनदो, जोबनायनि मुगाया खाथि जाबाय। थामथिम जादो, जानजि खाफ्रादो, साखा फारा जाना नेना थादो। गोसो सोलायदो, गोख्रै फैफिनदो, जोबनायनि मुगाया खाथि जाबाय। थामथिम जादो, जानजि खाफ्रादो, साखा फारा जाना नेना थादो। गोसो सोलायदो। लोगो नोंथांमोन, गुरैयै खावलायहरनाय जाबाय, नोंथांमोना इसोरनि गोजान गोजान जादोंब्ला गोसो सोलायनानै इसोरनि खाथि जाफिनदो, इसोरनियाव फैफिनदो। गोसो सोलायनानै गाव गावनि मावनाय भुलफोरखौ खमा लादो। मानोना जोंनि इसोरा जोबोरैनो अनसुला इसोर, नोंखौ गोबांथार रोखोम भुल मावफ्लांदोंब्लाबो खमा होनो थाखाय अराय सम नेनानै थायो। बेनिखायनो नोंथांमोनहा इसोरनि खाथियाव खर' गंग्लायनानै फैफिनोब्ला गाहाम जागौ, इसोरनि गोजान गोजान थादोंब्ला। बेखौनो गुरैयै नोंथांमोनखौ आङो खावलायहरनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जिउआव दिनै गाबोन मा जागोन मिथिया। नों आरो आंनि थाबायनाय लामायाव अरायबो सैथाना गिदिंबाय थायो। माब्ला मा जागोन जोङो बुंस' हाया। बेनिखायनो इसोरनि खाथि जायोब्ला जोबोरैनो मोजां। इसोरा नोंखौ अरायबो नेनानै थायो। नोंथांमोनहा सानदों नामा इसोर गैया होननानै? आंनावनो थाखा फैसा दं, आंनावनो गोहो बोलो दं, आंनो समायना, बे संसाराव आङो मा खालामनो हायो, मा खालामनो हाया होननानै नोंथांमोनहा गोसोआव दुबगानायफोर दङ नामा? दुबगानायफोर, गोसो गोग्गाफोर दङब्ला गाव गावनि गोसोखौ फुरैनानै इसोरनि खाथियाव थाबैनो फैफिननो थाखाय नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। मानोना जोङो माब्ला मा जागोन जोङो रावबो बुंस' हाया। बेफोर गासैबो इसोरा जुदि राग जोङोब्ला। दुखु सुखुनि गेजेराव सोरजिहरबाय नोङो फोरबु, आंखौ सोरजिहरबाय। दुखु सुखुनि गेजेराव सोरजिहरबाय नोङो आंखौ फोरबु, नोङो आंखौ। बे नोंनि समायना सोरजिनाय संसाराव, बे नोंनि सोरजिनाय समायना संसाराव। दुखुआनो जोबनो थाङा, टेनसनानो जोबनो थाङा। फोरबु, आंनि जिउआव दुखुआनो जोबनो थाङा, टेनसनानो जोबनो थाङा। फोरबु, आंनि जिउआव मालाबाथ' थाखा फैसानि, माब्लाबा जानाय लोंनायनि, माब्लाबा गाननाय जोमनायनि, माब्लाबा गोबां बायदि बायदि। मा नोंनि सोरजिनाय, फोरबु, नोंनि सोरजिनाय। लोगोफोर, आङो दिनै जोबोद गोथौयै साननानै नायदों आरोखि, बिसोरजों जोंजों एसेबो मिलाया। बिसोरो जोबोद गोजौ थाखोनि मानसि आरोखि, जोङो जाहैबाय जोबोद गाहाय थाखोनि मानसि। बिसोरजों जोंजों एसेबो मिलाया, गोबां फाराग दङ। बिसोरो जाहैबाय गोबां गिदिर गिदिर फरायनाय आरो गोबां गियानि मानसिफोर। बिसोरो गोबां मासावनो गोबां रोखोम गोबांथार रां आरजिनो हायो आरोखि। बिसोरजों जोंजों एसेबो मिलाया। बेखौनो बुंनांसिगोन जाहैबाय इसोरनि सोरजिनाय। गासैखौबो जुदि एखे लेभेलै सोरजियोमोनब्ला संसारा मिलायनाय नङामोन आरोखि। दा बेखौनो होनो जाहैबाय संसार। लोगो नोंथांमोन, मा होनबावनो, खाफाल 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 होननांगोन। इसोरनि अननाय मोनदों आरो बिसोरो, जोबोद जोबोरैनो इसोरनि अननाय मोनदों आरो बिसोरो संसाराव आरोखि। बै खालबारि हाजोआ दोस्ताब जानाय आखाय, बेनो नामा आंनि फापनि बेसेना? बेनो नामा आंनि फापनि बेसेना? बै खालबारि हाजोआ सिदावनाय बोहैनाय थै।